मोनसे सोमोनांथाव जाथाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दावदारा फथा दै लामायाव सासे सुबुंनि गोथै सोलेर बोखांनो मोन्दों। गोथै सोलेरखौ बोखांनो मोननानै ओनसोल नाङैनो सोमोनांनो हमदों। मा जाहोननि थाखाय बे सुबुंनि गोथै सहखौ मोननाय जाखो बेनि सायाव जेबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। जाथायनि सोमोन्दै खौरां मोननानै सिमला पुलिसनि अ.सि. अभिजित गगৈ आरो खख्लाबारि हाग्रा बिफान बिटनि सामलायगिरि सियाम बसुमतारी बिथांमोना जाथायसालियाव नुजाथिफैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनानै थानाय सुबुंखौ सिमला थानानि सिङाव थानाय खारहाना गेजेरखोन्दो गामिनि खहादेब दासोना सिनायनो हादों। उनाव गोथै सोलेरखौ पुलिसा पस्टमर्टमनि थाखाय मुसलपुरसिम लानानै थाङो। बेखौथ' जों नुनानै जेनेबा बिदिनो जों न'खरनिफ्राय खोनानाय बायदिबा जेनेबा मानसिया मेन्टेलि उइक आरो मेन्टेलि एसे आनस्टेबल मानसिया। बेनिफ्राय दा मानसिया थाबायलाबायो जेनेबा गामि गामि थाबायलाबायो। बेनिफ्राय बिदिनो हाग्राफोराव थाबायलाबायदोंमोन खोमा। ओमफ्राय दा बोथोराबो बारा एसे माने गरम जागासिनो नालाय दा थिग बेबायदिनो दा पुलिसफोरासो पस्टमर्टेम खालामनानै माने बिसोरो मोनथिहोसिगोन आरो। सुबुंखौथ' खारहानानि होननानै सिनायबाय, खहादेब दास मुङा बिना। आंनि माबाया नलेजावथ' दा बियो 49-50 जानांगौ। मोनसे सोमोनांथाव जाथाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दावदारा फथा दै लामायाव सासे सुबुंनि गोथै सोलेर बोखांनो मोन्दों। गोथै सोलेरखौ बोखांनो मोननानै ओनसोल नाङैनो सोमोनांनो हमदों। मा जाहोननि थाखाय बे सुबुंनि गोथै सहखौ मोननाय जाखो बेनि सायाव जेबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। जाथायनि सोमोन्दै खौरां मोननानै सिमला पुलिसनि अ.सि. अभिजित गगै आरो खख्लाबारि हाग्रा बिफान बिटनि सामलायगिरि सियाम बसुमतारी बिथांमोना जाथायसालियाव नुजाथिफैदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनानै थानाय सुबुंखौ सिमला थानानि सिङाव थानाय खारहाना गेजेरखोन्दो गामिनि खहादेब दासोना सिनायनो हादों। उनाव गोथै सोलेरखौ पुलिसा पस्टमर्टमनि थाखाय मुसलपुरसिम लानानै थाङो। बेखौथ' जों नुनानै जेनेबा बिदिनो जों न'खरनिफ्राय खोनानाय बायदिबा जेनेबा मानसिया मेन्टेलि उइक आरो मेन्टेलि एसे आनस्टेबल मानसिया। बेनिफ्राय दा मानसिया थाबायलाबायो जेनेबा गामि गामि थाबायलाबायो। बेनिफ्राय बिदिनो हाग्राफोराव थाबायलाबायदोंमोन खोमा। ओमफ्राय दा बोथोराबो बारा एसे माने गरम जागासिनो नालाय दा थिग बेबायदिनो दा पुलिसफोरासो पस्टमर्टेम खालामनानै माने बिसोरो मोनथिहोसिगोन आरो। सुबुंखौथ' खारहानानि होननानै सिनायबाय, खहादेब दास मुङा बिना। आंनि माबाया नलेजावथ' दा बियो 49-50 जानांगौ।